बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब। भारतआ मोनसे जाखांफुनाय हादर। फारफ्रोमबो बिथिङावनो जौगानायनि लामायाव दावगालांगासिनो दं भारत हादरा। बे समाव भारतआ बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्था जानानै मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो हादों। भारतआ बै समाव मुलुगनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्थानि थाथाय मोननो हादों, जेब्ला आमेरिकानि खाजोनानि जाहोनाव मुलुगनां दावराव-दावसि जागासिनो दं। नाथाय आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पजों होजानाय खाजोनाया भारतनि जौगानायखौ होबथानो हायाखै आरो भारत-पाकिस्ताननि जेंनाया भारतनि रांखान्थियारि जौगानायाव जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै। जापान बायदि मोनसे ग्लबेल लिडार हादरखौ बारनानै भारत हादरा बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्थानि सारियाव गाखोबाय। थांनाय सानखालि नीति आय'गनि CEO BBR सुब्रमण्यमआ बे फोरमायथिखौ फोसावदों। आय'गनि सामलायगिरि आफादनि 10थि जथुम्मानि उनाव CEO BBR सुब्रमण्यमआ हादर गेजेरारि राङारि फुन्जि IMF नि अनजिमाफोरखौ मुंख'नानै बुंदों दि भारतनि रांखान्थिया दा जापाननिख्रुइ देरसिन जाबाय। मुलुगनां आरो रांखान्थियारि आबहावाया भारतनि थाखाय साबजाथाव। जों बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि। दिनै जों $4 ट्रिलियन रांखान्थि बेबस्था जाबाय। सुब्रमण्यमआ आरोबाव बुंदों दि जुदि जों जोंनि सानथांखिनि थाखाय नांथाबना थायोब्ला फैगौ 2.5निफ्राय 3 बोसोराव जार्मानिखौ बारनानै थामथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्था जागोन। मख'नो गोनांदि भारतआ बे जाफुंसारनायखौ मोनफुंनानै जारिमिन सोरजिबाय आरो आथिखालाव जुथाइ रायजो आमेरिका, चीन आरो जार्मानिनि रांखान्थियाल' भारतनिफ्राय सिगांसिन। बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब। भारतआ मोनसे जाखांफुनाय हादर। फारफ्रोमबो बिथिङावनो जौगानायनि लामायाव दावगालांगासिनो दं भारत हादरा। बे समाव भारतआ बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्था जानानै मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो हादों। भारतआ बै समाव मुलुगनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्थानि थाथाय मोननो हादों, जेब्ला आमेरिकानि खाजोनानि जाहोनाव मुलुगनां दावराव-दावसि जागासिनो दं। नाथाय आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पजों होजानाय खाजोनाया भारतनि जौगानायखौ होबथानो हायाखै आरो भारत-पाकिस्ताननि जेंनाया भारतनि रांखान्थियारि जौगानायाव जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै। जापान बायदि मोनसे ग्लबेल लिडार हादरखौ बारनानै भारत हादरा बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्थानि सारियाव गाखोबाय। थांनाय सानखालि नीति आय'गनि CEO BBR सुब्रमण्यमआ बे फोरमायथिखौ फोसावदों। आय'गनि सामलायगिरि आफादनि 10थि जथुम्मानि उनाव CEO BBR सुब्रमण्यमआ हादर गेजेरारि राङारि फुन्जि IMF नि अनजिमाफोरखौ मुंख'नानै बुंदों दि भारतनि रांखान्थिया दा जापाननिख्रुइ देरसिन जाबाय। मुलुगनां आरो रांखान्थियारि आबहावाया भारतनि थाखाय साबजाथाव। जों बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि। दिनै जों $4 ट्रिलियन रांखान्थि बेबस्था जाबाय। सुब्रमण्यमआ आरोबाव बुंदों दि जुदि जों जोंनि सानथांखिनि थाखाय नांथाबना थायोब्ला फैगौ 2.5निफ्राय 3 बोसोराव जार्मानिखौ बारनानै थामथि बयनिख्रुइबो देरसिन रांखान्थि बेबस्था जागोन। मख'नो गोनांदि भारतआ बे जाफुंसारनायखौ मोनफुंनानै जारिमिन सोरजिबाय आरो आथिखालाव जुथाइ रायजो आमेरिका, चीन आरो जार्मानिनि रांखान्थियाल' भारतनिफ्राय सिगांसिन। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE।
एमटेक प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। Bachelor of Design आरो Master of Design आव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।